आदानिफ्राय गोजानाव थांखादोंमोन आं मानियाखैना नों गोरोन्थि बुजिदों सोरां बेबायदि नङा आंखौ मिथिया नंदों मा खालामोमोन नोंलाय आदाजों सोरां नों गोरोन्थि बुजिदों आं जेबो खालामाखै बिराद खाथियाव थांनो लुगैदों ना नङा सोरां आं अना नामा नोंखौ आं नोंखौ बेसेबां अनो जिउसो नों आंनि मा जालायखो बेहालाय माथो दहाय गैयामोनलाय मा जालायखो खावलायालाय मेकआप फुननायनि साइड इफेक्ट जादों आं उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट नंगौना नङाथाय सिखारनोसैलां मिस्टार मा जालायखो बेरेफुंजानि नों मानो दावबायनाय आंनिथिं माथो जाखो होनबावदों नोङो नोंसो दावबोदों खोमा आंथिं नैसो नोङो थगायनो फैदों माखौबा आं थगायनो रोङा नोंसो थगायदों नोंजोंथ' दिनै बुलायखागोनसो आङो देलाय बुलायनि दे बिदिबालाय गवा नों दिनै आंनिथिं मानो दावबायनाय नोंलाय नोंनो गवा आंजों आंनिथिं नोंसो दावबोदों खोमा बिहामजो सिखारबायना बिहामजो औ आयै सिखारबायमोन र' दे होमबालाय बिहामजो दिनैथ' बासिबाय नोङो मा खालामनाय जादों बेलाय सोरां आंखौ नायनो बाबाय नामा दाना सोरां आं हाबा जाबाय नों आंनिसो दानो बावजोब्बाय नामा बावजोब्बाय नामा मानो बिदि नों सोरां माथो खालामगासिनोब्रा मालाथो ओंखारगोन बाथरुमनिफ्राय मालै बाथरुमनिफ्रायनो ओंखारनो गोसो गैला नामा बेसे गोबाव नांबावगोन आदा आंसो दंलै बाथरुमाव सोरां नोंसो दं नामा बाथरुमाव औलै आदा बाजै नङा आंसो दङ आदा दे होमबा दुगैग्रोदो दे आदा आं नोंखौ बेसेबां अनो मिथिया नामा नोङो नोंनि गोजान मानो जानो हाया मिथिखायो नोङो एथबां गोबाव मोजां मोननायखौ दानो बावनो नागिरदों नों बिहामजो दिनै नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय लोंनो मोनमारसिगोन आरो आङो दे आइसना साहा एसे फुदुंहरदो नोंहाबो नेगासिनो दिनैथ' बिहामजो गोदाननि साहा मोनलोंगोन होननानै दहायनिफ्रायनो नेगासिनो
जागोन दे आयै। आयु बिहामजो ओरैनो नाहरनाय। हा बे खावलायालाय मानो बेबायदि जाखो बिहामजो? मैया एसे गोबावजों उन्दुनायखाय बेबायदि जादों। आयु आंलाय बेखौनो मा जाखोसो नंदोंमोन। बिहामजो बिखुनजो मा रायलायदों? नैहाय आबा बिहामजोखौ साहा एसे फुदुंनो थिनदां। बा बिहामजो गोदाननि साहा मोनलोंसिगोन होनबा। हा माथो हा नोंहालाय बिबाजैनि साहा फुदुंनाय लोङा होमबा? लोङा जायो नामा आयै? आंबोथ' नायनो ना बाजै सनानि साहा फुदुंनाया माबायदि। देहाय आबा दा नायबानो जाबाय आरो। आबायालाय सिखारदोंना सिखाराखैहाय? सिखारबायमोन आयै। दे होमबा बिहामजो नों साहाखौल' फुदुंना लाबोग्रोदो। जागोन आयै। मा खबर जिउ? जोंनाव फैना माबायदि मोनखो? बाजै सना सोरां मोजां फुदुंसाया खिन्थानि आं। हाइजेंबो हो एसे गोथाव मोनो आया। बिहामजोआय साहाया माथो गोथाव जाथारदोंलाय। नै बोरायनाबाथाय जालायबाय बेना। हा बिहामजो गोदान नालाय गोथाव मोनखागोनथ' आरोहाय नोंहा ना मा होनो बोराय? गोथाव जादोंथ' बाजै सना फुदुंनाया। हा देनां नोंनि बिहामजोआलाय बेबायदि फुदुंनो रोंगोन ना रोङा जाखो आबा? आंनियानोथ' फुदुंदोंना आयै। हाबाब आबा हा मा होननाय जाखो बेलाय? माने आंनाबो बेबायदिनो फुदुंगोन आरो। दे बिदिबालाय नायनोसै आरो देनां। बिहामजोआय हा नोंहालाय लोङा? आं लोंथ'ला आयै। आबायालाय लोंदोंना लोङाखैहाय? दुगैदोंसोमोन आयै लोंथ'वाखै। दे बिदिबालाय दा दुगैखांबा हैना फैदो। जागोन दे। साहा लोंनो आं लायलाय। गाबागाव थांनानै लोंहै। आं लायलायनांगौ नामा? मानोथो हाबा जादों होनबालाय आंजोंलाय? आं जानो होननानै जायाखै। आइयासो जबरदस्ति हरदों होनखाबायना आङो। दाथ' हाबा जाबायना आंजों। ए हाबा जाबा नों जेखौ गोसो बेखौनो थिनगोन नामा आंखौ? ए मिस्टार साननोबो नाङा मिन्थिबाय? नों आंजों हाबा जाबाय नालाय आंनि गोसो। मा होनखो नोङो? खोनायाखैबा खोमाया मोजां साफा खालामनानै ला। ए मिस्टार जानला मानला बुंबाय थानाङा। आंना खोमाया साफाखा। मोजां आरो होमबालाय लायगोन ना लाया नोंलाय साहाखौलाय? लाया माथोसै आङो। नों लायनायखौनो लोंगोन आं। बिमानो खोन्थाहरनि आं र'। आइनो खिन्थाहरनोसो नागिरनायबावदों नोङो? दा खिन्थाखा लायना फैनि आङो र'। माथो बेबायदिसो जानांगौ दा?